हेलौ लोगोफोर माबोरै दं गासिबो आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ आंबो इसोरनि अननायाव जोबोद मोजाङैनो दङ ओमफ्राय आङो भिडिअ लाबोयैया गोबावथारसैमोन लोगोफोर ओमफ्राय दिनै जेबो गैया नालाय ओमफ्राय फिल्डआव फैदों आं जों गामिनि फिल्डआव ओरैनो बेरायनो नैयाव ओरै भलिबलनि नेट दङ ओमफ्राय रावबो गैया आरोना दा खालि मोसौ गोजासो माने फिल्डआव रावबो गेलेग्राफ्रा फैनानै थांखांबाय गेलेखांबाय मालाय ओमफ्राय दा दुगैनो थांजोब्बाय आरो ओमफ्राय दा आं हारसिं दंथ'यो ओरैनो बेलासिनि माथो खालामबाय थानो होननानै न'आव ओमफ्राय ओंखारबोबाय आरोना दसे फिल्डआवनो बेरायनोसै होननानै मा होनो लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे कुइसन मा होनो सोरबाफोर मा होनो ग्रेजुवेट जाखांनानै ओरैनो गोलैसोना दं नामा जेनेबा मा होनो नोंना माबाफोर मावना दङ आङो ग्रेजुवेट जाखांनानै ओरैनो गोलैसोना दं आरोना माने जेबो मावाखै आरोना माने बेखार दंथ'यो आरो ओमफ्राय मा खालामगोन मागोन एकदम कनफिउस आरोना आङो माने जेबो साननानैबो मोनला आरोना माने जोंनि लकेल एरियायाव माने ओरैनो हाबना थाथ'नो थाखायबो जेनेबा दङ दिसुन जेनेबा टिउसन लानायनि माबा दङ ओमफ्राय आरो जेनेबा ओरैनो प्राइभेट स्कुलफोर दङ गभमेन्टआवथ' मोनखाया नङा होमबा जेब्ला नोंनाव माबा मोनसे गैया होमबा ओमफ्राय दा आं बिराद कनफिउस आरोना लोगोफोर मा खालामनाया मोजां जागोन माने जेबो आइडिया गैला आरोना आंनाव दा नोंथांमोना खोन्थाहरदोब्रा मा खालामनाया मोजां जागोन जेनेबा मा खालामबा मोजां जागोन ओमफ्राय माबोरै साक्सेस जानो हागोन नोंथांमोना आंबायदि बेखार दं नामा सोरबाफोर ना गैया आं माने डिग्रि जोबखांनानै मास्टार्सथ' खालामासै आङो माने मास्टार्स खालामासै आरोना आं बानानै फरायनो ओमफ्राय दा आङो ओरैनो दं आरोना माने फरायनायावबोथ' जेबो माने गैखाथारामोन आरोना आङो माने मा होनो जेनेबा बारा एसेबां जिर' नंद्रायाबाबो जेनेबा बारा एसेबां माबा गोरों नङा आरोना आं माने हाजोबा माने लासै बिराद स्ल' लार्नार आरोना आं माने खिन्थु दा जेनेबा फरायनायनि माबायावबो उदायला जेनेबा फरायनायनि माबाजों थांनानै माबा मोनसे मावनोबो जेबो उदाया माने आं BCA कर्स लादोंमोन आरोना BCA ओमफ्राय BCA लानायाव कदिं सदिंनिसो ओमफ्राय आंथ' जेबो रोङा आरोना दा ओंखायनो आंनि फरायनायखौ लानानैबो आं माने माबा मोनसे मावनो हाया माने गिनाय मोनो आरोना ओंखायनो आङो न'आवनो बेखार दंबाय थायो आरोना ओमफ्राय सानोल' ओइ उमुक थुमुक मावगोन बिजनेस मावगोन मागोन ओमफ्राय माथो जाफुङा लोगोफोर नोंथांमोना आंबायदि बेखार दंबा खोन्थाहर लोगोफोर आं मिथिनो लुबैदों मा मावनानै दङ जुदि आंखौबो आइडिया होलांदो लोगोफोर मा मावनाया मोजां जागोन माबायदि मा खालामनाया मोजां जागोन होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर उनाव मोजाङै आरोबाव गोदान ब्लग लाना फैगोन लोगो मोनगोन गोजोन्थों लोगोफोर।